खृष्टानफोरनि गेजेराव बबेखौ मावोब्ला गोजोननाय मोनो? खृष्टानफोरनि गेजेराव जायफ्रा गोग्लैसोनाय, जायफ्रा इसोरखौ मोनाखै, जायफ्रा गोग्लैसोनानैहाय जिउआव आन्दायबाय, लामा दिन्थिनाय, मावरिया खावरिया हावरिया मानसिफोरखौ बुथुमनानै इसोरनियाव लाबोनाय, लामा दिन्थिनाय, नंगौ लामाजों थाबायनो फोरोंनायानो खृष्टानफोरनि एक नाम्बार खामानि। आरो बेयावनो बिथांमोनहा गोजोननायखौ मोनो। बेयावनो खृष्टानफ्रा गोजोननायखौ मोनो। मानसिखौ बोखांनायावसो, मानसिखौ रैखा खालामनायावसो खृष्टानफोरनि गोजोननाया दङ। बेनिखायनो पाउला मोनसे बाथ्रा बुंदों रमनि 1:16 जों फरायनानै खोनासंनि। रमनि जोंनि गोथार बाइबेलनि रमनि 1:16 जों फरायनानै खोनासंनि। नोंथांमोनहा खोनासंबानो जाबाय। गाहाम खबरखौ खोन्थानो आं लाजिया, मानोना बे खबरा फोथायनायनि साफ्रोमनिबो सिगाङाव जुदायारिनिबो आरो ग्रीकारिनिबो बासायजानायनि थाखाय इसोरनि बोलो। इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोन्थानो आं लाजिया, मानोना जे बाथ्रायाव इसोरनि बोलो दङ, इसोरनि गोथां दङ, इसोरनि बासायजानायनि बोलो दङ। बेनिखायनो जायखि हिन्दुआनो जा, जायखि ख्रिस्टियान, जायखि मुस्लिमानो जा, जायखि फोलेरनि जाया मानो, जायखि थाखोनि जाया मानो, फोरबुनि गाहाम बाथ्राखौ जायफ्रा मोनबाय, इसोरनि गाहाम बाथ्राखौ जायफ्रा खोनासंबाय, फोथायबाय, गोसो सोलायबाय, नैबे मादि मानसिफोरनोसो इसोरनि अननाय, इसोरनि बोलोखौ, इसोरनि गोजोननायखौ, इसोरनि गोथांखौ खृष्टानफ्रा होनो हाब्लासो गोजोननायखौ मोनो, रंजानायखौ मोनो। इसोरनिफ्राय देरसिन मानसिया बे बुहुमाव रावखौबो फोथायनो हाया। इसोरनिफ्राय देरसिन बुहुमाव मानसिया जेखौबो फोथायनो हाया। नोङो जायखि थाखोनि जाया मानो, जायखि धर्मनि जाया मानो, नों गासैबो दंजोबो नोंनियावहाय। माइ माइरं, थाखा फैसा, सना रुपा, गारि बांगला मटर गासैबो नोंहा दंजोबो। नोंनि जिबना गाबोनो गोमोरलाङोब्ला, गाबोनो जुदि नोंनि जिबना थैनानै थाङोब्ला, नोंनि धन सम्पतिखौ सोर मोनगोन? नोंनि जिउआ इसोरनि होनाय। बे जिउखौ इसोरा दिनैनो जुदि लाङोब्ला, नों बे बुहुमाव हानि मोदोम हाजों गोरोबलांनांगोन। इसोरनि अनगा, इसोरनि देरसिन जों जेबो लामा बादग्रा खामानि मावनो हाया। बेनिखायनो बे गोथां इसोरखौसो मानसिफोरनो खोन्थानो, मानसिफोरनो फोरमायनो आरो बे बासायजानायखौसो मानसिफोरनो खोन्थानो थाखाय खृष्टानफ्रा खामानि मावो। मानसिखौ बुरखायनायनि थाखाय नङा, बासायजानाया बुरखायनायजों नङा। जिउनि गोजोननायखौ, जिउनि गोथांखौ मोननो थाखाय मानसिया बहुद रोखोम खामानि मावो, बहुद रोखोम जोङो फोथायो, गोबां देब देबिफोरखौ जों खुलुमो। नाथाय जों बेनि गेजेरावबो मानसिफोरखौ सन्थुष्ट खालामनो हादों नामा? जों मानसिफोरखौ गोजोननायाव लांनो हादों नामा? मानसिफोरखौ लामा दिन्थिनो हादों नामा? नाथाय इसोरा जोंनो जे सान्थिखौ होदों, बे सान्थिया बै संसारनि बादि नङा होननानैहाय जहननि 14:27 जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बाथ्रा जोंनि गेजेराव होलांदों। जोंनि गेजेराव बेबायदि जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंग्राफोरनो खोन्थालांदों। जों फरायनानै नायनि। सान्थिखौ आं नोंसोरनो गालाङो, बे आंनि सान्थिखौ आं नोंसोरनो होयो। संसारा जेरै होयो आं बेबादि नोंसोरनो होआ। नोंसोरनि गोसोआव उसाव बादाव दाजाथों, गिखौबो दाजाथों। इसोरा बेबादि गाहाम बाथ्रानि गेजेरजों मानसिफोरनि गेजेराव बासायजानायखौ जोंनो होलांबाय। खृष्टानफोरनि गेजेरजों होलांबाय, मानसिफोरनि गेजेरजों। मानसिफोरा बेखौ फोथायनायजोंनो दिनै खृष्टानफोर जाबाय, बासायजानायखौ मोनबाय। नाथाय इसोरा बेबादि बाथ्रा बुंबाय, जिसुआ बै देब देबि जेनेबा बै हिन्दुफ्रा देब देबिफोरखौ खुलुमनानै मुक्ति मोननो लुबैयो। गावखौ मोनसे अलौकिक खामानि मावहोनो थाखाय बिसोर सेक्रिफाइस खालामो, गावखौ बुग्लियो, गावखौ सिथारनो नागिरलायो। बेफोरबायदि गोबां रोखोम खामानि मावनायजों गोजोननायखौ सृष्टि खालामनो लुबैयो। नाथाय बेनि गेजेराव बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामब्लाबो बेबायदि मुक्तिखौ मोननो थाङाखै। नाथाय
जानाय लोंनायजोंबो बिथांमोनहा सन्तुष्ट खालामनो हागोन बेनि गेजेरावबो बिथांमोनहा बे सन्तुष्टखौ मोननो हायाखै नाथाय जोंनि गेजेराव जि बासायजानायखौ होदों जिसु ख्रिस्टआ बे सान्थिया संसारा जेरै होयो बादि लोंग्लुंनाय जाग्लुंनायफोरजों आं बेबादि होआ बे आंनि सान्थिया नोंसोरनि गेजेराव गोजोरै रावबो सिख'नानै लानो हाया आरो बे गोजोननाया टेम्परारि नङा बे गोजोननाया लं लाइफ बे गोजोननाया अराय समनि थाखाय हायावबो नोङो थैनानै थांब्लाबो नोंनि जिउआव गोजोननाय आरो रंजानायखौ मोननो हागोन बै आलासि जानायाव जौ लोङोब्ला मानसिफ्रा एसे फुर्ति मोनो बे फुर्ति मोननाय बादि टेम्परारि नङा सन्तुष्ट जानाय नङा बे इसोरनि अननाया बेनिखायनो जों बयबो इसोरखौसो मानिनांगौ इसोरखौसो जों खुलुमनांगौ जोङो इसोरनि फारसेसो गावखौ ध्यान खालामनांगौ अनलायग्रा लोगोफोर जों जायखि थाखोनि जाया मानो जायखि धर्मनि जाया मानो नोंनि खुलुमनाया सैथो इसोरखौ खुलुमनाय जानांगोन नोंगौ इसोरखौ खुलुमनाय जानांगोन बे इसोरासो नोंनि जिबनखौ दादों नोंनि जिबनखौ होदों बे इसोरा जुदि नोंनि जिबनखौ बिफिनोब्ला रावबो बे बुहुमाव नोंखौ जेबो खालामनो हानाय नङा इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो बोर होथों बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि जाथों गोजोन्थों